गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जाबाय। जोबोद जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिथाङा दोंसे रोजाबनानै जोंनो खोनासंहोगोन। गिबियावनो नुजाफैनाय गासिबो आलासिनिसिम आंनि गोसो गोरबोसिंनिफ्राय खुलुमहरनाय आरो गासिबो बादायारिनिसिमबो बेस्ट अफ लाक, मोजाङै रोजाब लोगोफोर। आंनि दोंसे रोजाबनाय मेथाइखौनो रोजाबनो सानो। बे मेथाइआ आदामोनाव दामनाया गैया, मिउजिक गैया, स' आं बेलेग मिउजिकजोंनो रोजाबनो सानो। गोरोन्थि जायोबा निमाहा हो।
गोजोन्थों जोबोद गोथाव